खुलुमबाय अन्दाग्रा गासै आइ आफारि बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन दिनै आं नोंथांमोननिसिम मोनसे सावगारिखौ लाना फैबावदों जाय सावगारिया जेरै गोबांथार खाथिनि एबा गोजाननि सुबुंफ्रा बेबायदिनो गावसोरनि फोथायनायजों आरजनि गेजेरजों गावनि नखरनि समस्या एबा बेमारिफोरनि थाखाय सानसेयाव 200 एबा 300निबो बारा गोबां सुबुंफ्रा फुंनिफ्राय लानानै मोनाबिलिसिम बिथांमोना खावलायहरो आरो बिथांमोननि थाखाय आङो माब्लाबा सम आरो खाबु लानानै बिथांमोनखौ आङो फनजों आरज खालामहरनाय जायो दा बे आरज खालामनायनि गेजेराव अन्दागाजाय कल्पना नार्जारि बिदिनो आंगो फिसा प्रिन्स नार्जारिया सानसे समाव बियो हस्पिटालाव आइसि रुमाव दोनजानाय सिरियास बेमाराव गोग्लैना दंमोन बेनिखायनो बे समाव आइसि रुमाव दोनजानाय बेनो अक्सिजेन गेस होनो गोनां जानांगौ बे कल्पना नार्जारिया फोथायनानै खावलायहोदोंमोन आदै आंनि फिसाया आइसि रुमाव दं बेनो अक्सिजेन गेस होनो गोनां जाना दं अन्नानै आरज खालामदो आरो बे मुगायावनो आङो बिथांजोनि फिसालानि थाखाय आं जेब्ला आरज खालामहरो आरो बे आरज खालामनायनि गेजेरजों इसोरा बेखौ बे आइसि रुमनिफ्राय आरो बे सिरियास बेनिफ्राय फोरबोआ बेखौ थाल्ला सोखायो अन्दागाफोर दिनै जोङो आरोबाव मिथिनो मोनो गोथार बाइबेलाव लुकासनि 7 बालाबनि 1 जों फरायब्ला मोनो बै समाव सासे सान्थ्रिया जेब्ला बे सासे अनजालु गावनि हाबा मावग्रा दंमोन आरो बे काफानाउमाव जेब्ला जिसु ख्रिस्टआ दङमोन आरो बेनि खाथियाव फैनानै खावलायदोंमोन फोरबो आंनि लें एबा आंनि साखरा गोब्राब जब्रा जानानै दं अब्ला बे समाव फोरबोआ बुंदोंमोन आं नोंनि बे लेंखौ थांनानै साखाहैगोन नाथाय बे समाव बे सान्थ्रिया बुंदोंमोन फोरबो नों आंनि न'आव हाबनो समायथाव नङा बबेखानि फंसेल' बाथ्रा बुं अब्लानो आंनि बे लेङा थाल्ला गागोन अब्ला बे सान्थ्रिनि फोथायनायखौ फोरबोआ नुनानै सोमोनांदों आरो इजराइलफोरनि गेजेराव बेबायदि फोथायनायखौ नुनानै बे गोबांथार हामजादों आरो नायदो जाय फोरबोआ बे लेंखौ थांनानै बिनि न'आव थांनानै बेखौ दांनानै बेखौ आरज खालामाखै बबेखानि बियो बे मुगायावनो बियो साखा जादोंमोन गोजान जायगायाव थानानैबो साखा जादोंमोन बेनिखायनो दिनै जोंनि फोथायनायजों जायफ्रा गोजानाव थानानैब्लाबो बाइफोरनि गेजेरजों आरज खालामनायनि गेजेरजों अब्ला फोरबो जिसु ख्रिस्टआ दिनै गोबां सुबुंफोरखौ सोखादों बेनिखायनो फै अन्दागाफोर जोङो नैबे सावगारिखौ नायलांनि माब्रै बियो बे गावनि फिसाला हामनायनि बे मोजांथार टेस्टिमनिखौ होलांदोंमोन फै जों फारि फारि नायलांनि दे अब्ला रेडि दे एसे रेडि जाबाय जाबाय दे दे हेलौ नोंना मा नाममोन कल्पना नार्जारि आदै बेनिफ्राय मा थांखिखौ लानानै बिजानो लुबैदों थांखिया बेनो आंनि फिसालाया लोमजादोंमोन नालाय आदै दाख्लैहाय ओमफ्राय लोमजानानैहाय बिदिनो सिरियास आइसिइउआवहाय दोननांदों नालाय हरनै साननै जादों आरो आइसिइउआवहाय ओमफ्रायो बिनिफ्राय बख'नानैहाय लाबोबाय ओमफ्राय डक्टरा होनदोंमोन आरो फिसालाखौहाय अक्सिजेन होनांगोन होननानै बुंदोंमोन आरो ओमफ्राय अक्सिजेन होनांगोन होननायावहाय आं मोनसे गोसोआव फैदों बिदिनो आदै दैमालुनोहाय बिनो हरनायसै आङो एसे इसोरा आंनि बिनायखौ एबा आदै दैमालुनि बिनायखौ खोनासङो इसोरा होननानैहाय आं नोंनाव प्रार्थना रिकुवेस्ट खालामनाय जादों आरो आदै ओमफ्रायो नोंनो हरखांनायनि एसे उनावहाय नार्सफ्रा हाबफैदों ओमफ्राय नार्सफ्रा होनदों आरो आं सोंदों नालाय दहाय माबायदिमोन रिजाल्टआ सिस्टार दा माब्रै फैखो रिजाल्टआ होननानै बुंनायावहाय दा नर्मालाव फैबाय नांगौखिनिया जाजोब्बाय बिदि होननानै बुंबाय आरो नार्सआ ओमफ्राय आं दहायनि बुंनाया आदै दैमालु बिना हरनायानो आंनि फिसाखौ सोखाबाय इसोरा खोनासंबाय होननानैहाय सानदों आरो ओमफ्रायो सुक्रुबाराव रिलिज होगोन होननानै बुंदोंमोन डक्टरा ओमफ्रायो नों बिना हरनायजोंनो डक्टरा सुक्रुबारावनो रिलिज होदों आरो जोंखौहाय बे फिसालानि नामा मा नाम प्रिन्स नार्जारि आदै प्रिन्स नार्जारि प्रिन्स नार्जारि बियो आइसि रुमाव दोनबायमोन बेखौ दोनदों हरनै साननै हां लानो हालामोन हां लानो गोब्राब जाबायमोन एसे खम जाबायमोन आरो एसे बेनिखायनो दा जेब्ला नोंसोर इसोरनाव फोथायनानै जेब्ला नोंसोर आंखौ गोसोखांबाय आरो बेनिफ्राय नोंसोरो बे समाव नोंसोर बिजाबाय आरो बिजानायाव बे समाव इसोरा सोखाबाय आरो बे समाव आङो आलफनसानियावबो हेफाजाब खावलायदों आलफनसा नोंबो बे गथ'खौ नोङो
थारैनो सोरगो रायजोनिफ्राय जिसुनि बिसना होदो होननानै आं खावलायदों आरो आलफनसाबो बे समाव बे नोंनि फिसाला ख्रिस्टनि थाखाय बे आइसिरमाव थानायाव जानो हागौ बे सोरगो रायजोआव थानानै बे बिसना होबाय गोबां मानसिफोरा बुंनो नागिरो आलफनसाया माब्रै बिसना हागौ आलफनसा गोथार नङा आलफनसा इसोर नङा बे सोखाग्रा नङा नाथाय जोंहा मोनसे काटिक डक्ट्रिनाव दङ मानोना जेरै जोंनि गोथारफोर माखासेफोर दं जाय डमिनि साबिनाव बिसनानै बिनि खाथियाव आलबानो होननाय सासे सुबुं बियो थैहां जादोंमोन आरो बियो सेप्टिस बेमाराव बे डक्टरा बेखौ डिक्लेयार होबाय बे थैसिगोन आरो बेखौ जेब्ला बिनि डमिनि साबिनि गोथै हाखराव लाङो आरो बिनि बिगा जायगा रुमाव जेब्ला लाङो आरो बेखौ जेब्ला बे सिरियास जानाय सेप्टिस बेमारजों थैहां जानाय डक्टरा डिक्लेयार होखानाय बे सुबुंखौ जेब्ला बिनि खाथियाव लाङो अब्ला बे समाव बिनि गान्दुआ बेखौ फुथुबाय आरो बे आलबानो होनाय सुबुङाबो बे समावनो बे सिरियास थैनायनिफ्राय बियो बायख' जाबाय आरो बे दिननिफ्राय मिथिनो मोनबाय गोथार डमिनि साबिया थारैनो बियो सोरगोरायाव इसोरजों दं आरो सोरगोरायाव थानानै बियो बै आलबानो होनायखौ बियो बिसनानै होबाय आरो बे दिननिफ्राय लासैनो मिथिनो मोनबाय बै सोरगोआव थानाय जिउमाफ्रा आत्माफ्रा बेबायदिनो जों खावलायोब्ला बिसोरबो बिसनानै होयो नाथाय जों बिसोरखौ इसोर होननानै बिसोरखौ जोङो माब्लाबाबो बुङाखै जेरै मादार टेरेसायाबो बियो जेब्ला थैयो आरो बे गोबां सुबुंनि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै बे हादरनिफ्राय रुंसारि जालांबाय बे समाव जाय मनिका बेस्रा होननाया बे गोब्राब टिउमार एबा केन्साराव गोलैना दंमोन आरो बिनि थाखायबो जेब्ला बिसयो अब्ला बिनियाव जेब्ला बिनि गोथै हाखराव लाबोयो मांखरसालियाव जेब्ला लाबोयो आरो बिनि सोमोनांथाव अननायजों बिनि मेडेलखौ खुदुमो आरो बे समाव मादार टेरेसायाबो बै टिउमाराव गोग्लैनाय मनिसा बेस्रा होननायखौ बे समाव बियो मुगायावनो सोखाबाय आरो बिनि उनाव लासै मिथिनो रोंबाय आरो बे मादार टेरेसानि गेजेरजों माखासे सोमोनांथाव जाबाय बिनिफ्राय जोङो मिन्थिनो हाबाय बेबो थारैनो सोरगो रायजोआव जिसुजों लोगोसे थानानै बे सोमोनांथाव खामानिखौ बियो जिसुनाव बिसना होनायखाय बे मनिका बेस्रायाबो बे समाव बेयो जाय टिउमारजों जाय केन्सार बेरामजों थैनांगौमोन बेखौबो बियो बिसना होबाय बेनिखायनो जों गोथारफोरनाव बिनाय जायो बे गोथार जिउमाफोरनाव बिनाय जायो बे हिसाबै जों कार्तिक डक्टरना बे हिसाबै जों फोथायना बियो दा बेनिखायनो जों आलफनसानाव बिनायनि खारना बेबो जानो हागौ इसोरनि खाथियाव सहैबाय बे जोंनि फोथायनाय दानिया दा नोंनि अनजाग्रा ख्रिस्टनि थाखाय आङो बे समाव बाबुनाव एसे रायज्लायनो लुबैदों बाबुन होनाय औ दे बाबु रायज्लायसै हेल' हेल' औ नोंनि नामा मा नाम ख्रिस्ट नार्जारि बेनिफ्राय नों खय बोसोर जाखो 12 years हा 12 years जाबाय नों बबे क्लासाव फरायो क्लास 6 आव औ आलफनसाबो क्लास 6 आव मोनबायमोन आरो बेनि नोङो दा माबायदि मोनदों नोंनि देहाखौ आं दाथ' जेबो मोनाखिसै मोजां मोनबाय नोंखौ जेब्ला हस्पिटालाव नोंनि नोमा नोमफाया लाना थांदोंमोन बे समाव नों हां लानो गोब्राब मोनदोंमोन ना एसे गोब्राब मोनदोंमोन औ एसे गोब्राब मोनदोंमोन हांखौ लानो एसे गोब्राब मोनदोंमोन आरो बेनिफ्राय नोंखौ अक्सिजेन गेस होनांगौ होननानै आइसि रुमाव दोनदोंमोन ना औ अब्ला नों दा जिसुखौ फोथायना फोथाया फोथायो नों जिसुखौ अनो ना औ जिसुआ सोखायोना सोखाया जिसुनाव जों फोथायनांगौ जोङो बिनानैसो होयो सोखाग्रा जिसुसो आंबो बिनानैसो होगोन खिन्थु आं सोखाया दे आंनि उनाव बुंफा दे गासैबो नोंसोर बयबो बुंफादो दे नोंसोर बुं दे आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर हामबाय जिसु हामबाय जिसु हामबाय गोथार जिउ हामबाय गोथार जिउ हामबाय आइ मारियाम हामबाय आइ मारियाम हामबाय आइ मारियाम हामबाय गोथारफोर हामबाय गोथारफोर हामबाय गोथारफोर हामबाय गोथार आरफोफोर हामबाय गोथार आरफोफोर हालेलुया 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 अ जिसु नों जोंखौ अननायखाय
नों जोंखौ अननायखाय जोंखौ अननायजों जोंखौ अननायजों मोजां खालामनायखाय मोजां जों खालामनायखाय नोंखौ हामबाय होयो जों नोंखौ हामबाय हामबाय जिसु हामबाय जिसु हामबाय जिसु हामबाय जिसु हालेलुया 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 अ आगै आलफन्सा अ आगै आलफन्सा जों फोथायो जों फोथायो नों सोरगो रायजोआव नों सोरगो रायजोआव जिसुनि खाथियाव दङ जिसुनि खाथियाव दङ जों फोथायो जों फोथायो नों जिसुनि खाथियाव नों जिसुनि खाथियाव थानानै थानानै जोंखौ बिनायखाय जोंखौ बिनायखाय बे बेरामनिफ्राय बे बेरामनिफ्राय जोंखौ मोजां खालामबाय जोंखौ मोजां खालामबाय हामबाय जिसु हामबाय जिसु हामबाय गोथार जिउ हामबाय गोथार जिउ हामबाय आइ मारियाम हामबाय आइ मारियाम हालेलुया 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 जिसु अनखांदो फोरबोनि गोथारथि दिनैनि गोथारखौ जों बिनि सायाव जेरै चेनेलखौनो अनखांबाय बेबायदिनो अरायसम जोबनो गैयै अननाया बे गथ'नि सायाव थादों प्रे तालर हालेलुया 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 जिसुआ बाख्नाय जाथों जिसुआ बाख्नाय जाथों दा नोंसोरो माबादि मोनखो गोसोखौ आरोबाव मोजां मोनबाय आदै गोजोननाय मोनदोंना मोनाखै गोजोननाय मोनबाय जिसुनि खाथियाव थायोब्ला गोजोननाय मोना मोना मोनो जों जिसुनाव आरज खालामब्ला गोजोननाय मोना मोना मोनो जिसुआ गोजोन होग्रा जिसुआ जोंखौ सोखाग्रा जिसुआ जोंनि जिउनि बासायग्रा बेखायनो जों जिसुखौ अरायसम अनबाय था बेनिफ्राय बाबु क्रिस नोङो स्कुलाव थाङोब्ला नों मा बुस्थु जायो आनखलसे कुरकुरि मिमि बेफोरखौ जायो नामा हेल' मिमि कुरकुरि इदिखौ जायो बे मिमि कुरकुरिखौ नों दाजासै मानोना मिमियाव गोबांथार गाज्रि बिजानु दङ आरो बे कुरकुरियाव गोबां गाज्रि बुस्थु दङ जायनि थाखाय नोंनि उदैनि प्रब्लेम बेनिफ्राय हां लानो हायै बे बेमारा थैहां थैहां जानाय बेनिफ्राय जादों नोङो जेरै अक्सिजेन गेसआ खमायलांदों गोबां नोंबादि गथ'फ्रा जेरै मिमि कुरकुरि जायो नों कुरकुरिखौ नोङो न' सिङाव सावनाय जाय बे गेसाव मोनामगोन प्लास्टिक गेसाव मोनामगोन बे गाज्रि मुवाखौ जायोब्ला जोंनि लिभार किडनिया गाज्रि जायो दे बाबु सना बेखौ जानो नांला नों जाबावगोन ओहो जाले जालिया ओहो नों मिमिखौ जाबाय थायो जाले जानो मोजां मोनो औ कुरकुरिखौ जानो मोजां मोनबाय थायो जोंनि लिभार आरो किडनिया बेसेबां गाज्रि जागोन आरो नोङो बेबायदिबा नोंनि फरायनाया मेलेमा गियाना गोमालांजोबगोन जाय मानसिया मिमि कुरकुरि आनकलसिप बेफोर गाज्रि फास्ट फुडफोरखौ जागोन जेसेबां नों बेखौ बाहायगोन नोंनि बे इसोरनिफ्राय मोननाय गियानफ्रा गोमालांजोबो मेलेमफ्रा खंख्ला जालाङो जोंनि लिभारा किडनिया डेमेज जायो आरो बेजोंनो जोङो गोबाव बे बुहुमनिफ्राय जोरनांगौआ जों गोमालाङो ओंखायनो नों बिदिनिफ्राय गारगोन ना गारला गारनोसै गारनोसै औ गारथारसिगोन औ ना गारनोसै ना गारथारसिगोन गारथारसिगोन प्रे तालाद बेबायदिसो जानांगौ दिनैनिफ्राय नों आइ आफाखौ अनो ना अना अनो आइखौ अनो ना अना अनो नों मालाबा आइखौ दुखु मोनदोंमोन ना रायनायाव औ नों आइखौ खुलुम आरो बिमायाबो अननानै फिसाखौ नों मालाबा रायदोंमोन मालाबा बुंदोंमोन साव होदोंमोन बिनि अख्रा जानायाव बिमाया अननानै फिसाखौ गोबा खुदुम आरो आयै मामा आंखौ अननानै निमादो नों खुलुमना ना खुलुम दे सना खुलुम दे बिमाया फिसाखौ खुलुम दे मालाबा नोंखौ दुखु होबाय जानो हागौ आंखौ निमाहा हो फिसा नों मालाबा दुखु होबाय मालाबा गाज्रि राव बुंबाय अननानै दिनैनिफ्राय अननायजों फोरोंदो अराय सम इसोरनि खाथियाव थादो सानफ्रामबो उन्दुनाय सिगां इसोरखौ आरज खालामनानै उन्दु बाबु नों जेब्ला लेखा फरायगोन सिगां जिसुखौ गोसोखांग्रो बिनि उनावसो नोङो लेखा फराय नों इसोरखौ गोसोखां स्कुलाव थांनाय सिगां नोंनि मामा बाबाखौ खुलुमनानै थांनो हागोन ना हाया आं हस्टेलावसो थायो आं हस्टेलावसो थायो मामा बाबाखौ खुलुमना थाङो दा स्कुलाव हस्टेलावसो थायो
बेनिफ्राय नोङो सानफ्रोमबो फुङाव सिखारना हाथाय मानजिना मानजिया Manjiyo. मोखां सुना सुवा Suyo. नोङो लेखा फरायनो बायो नामा मालाबा Ang uslaw tayo. स्कुलाव हस्टेलाव थानायाथ' फरायनो बाना बाया Som bayo. जेब्ला नों न'आव फैगोन मामा बाबामोनखौ खुलुमदे Oh. दा बे जाया बिमा बिफाखौ मान होयो खुलुमो गोबाव जोरो ओंखायनो नोङो बेबायदि अनदो मोजाङै आगायलांदो दे साना दे हामबाय होननाय जों फोजोबनोसै नोंखौ मामाया अनबाय Oh. खुलुमबाय Oh. बाबायालाय दंना गैया Kuya. दा बाबाखौ फैब्ला खुलुमनो हागोन ना हाया जाया बिमा बिफाखौ मान होयो खुलुमो बे गोबाव जोरो बेनिफ्राय नोङो बिमा बिफाखौ खुलुम मान होदे आरो दे हामबाय आफा Hambai apa? हामबाय जिसु Hambai Yesus. हामबाय गोथार जिउ Hambai gitar. हालेलुया Haleluya. हालेलुया Haleluya. हालेलुया Haleluya. दे हामबायसै गोजोन्थों दे Saya Deo. दे हामबायसै दे